हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बेनिफ्राय बिग आपडेट बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ। स' लोगोफोर राङारि अनसुंथाइ नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेनो जाबाय बिटिआर आसाम थ' बेनो जाबाय अरुण'दय। दा गोबां नोंथांमोना मिथिखागौ बे स्किमाव एप्लाइ खालामबा नोंथांमोना दानफायाव मोननाय जायोमोन 830 सिगाङाव नाथाय बेखौ बारायनानै 1000 खालामदोंमोन। आरोबाव फिन खनसेबाव बेखौहाय आपडेट होदोंमोन जे गासै 750 होगोन होननानै एबा 1250 होननानै। दा 250 जाबाय इलेक्ट्रिसिटि बिल होगोन होनना बुंदोंमोन नाथाय दायो बेसेबां रां हाबदों आं नोंथांमोननो दिन्थिगोन लाइभ प्रुफ दिन्थिगोन। दा नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबादि स्किमनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा लोगोफोर राङारि अनसुंथाइया हाबबाय। दा बेसेबां हाबदों रां आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो लोगोसे बोरै नायो नोंथांमोनाबो बेखौ मोनगोन। दा बेखायनो जों बेयाव नायग्रोबाय नै बेबादि जायना बिल नाम्बार फैदों अब्ला नोंथांमोना मे दाननि इनस्टलमेन्ट एबा राङारि अनसुंथाइखौ मोननाय जाबाय गासै 1000 नोंथांमोना मोननाय जाबाय। दा मेसेजखौ नायदों नोंथांमोनाव बेबायदि मेसेज फैदों जानांगौ गासै 1000 राङा हाबबाय। नाथाय सरकारा बुंदोंमोन 750 रां होसिगोन होननानै एबा 250खौ कारेन्ट बिल होगोन होनना बुंदोंमोन आरो नाथाय दासिमबो बेखौ सोनाय जायाखै। सिगाङाव जेरै सोदों 1000 बेखौनो सोगासिनो दङ। दा बेखायनो जायफ्रा बेबायदि बिल नाम्बार आपडेट फैबाय थ' नोंथांमोननि राङा हाबो नाथाय माखासे पेन्डिं देखायो अब्लाबो राङा हाबो। नोंथांमोना दायो नुगासिनो दं स्क्रिनाव जे राङा हाबबाय आरो बे फैदों दिसपुर ट्रेजारि अफिसनिफ्राय फैयो दा बिदिब्ला जों बोरै रांखौ जों चेक खालामो बोरै हाबनायखौ नायो बेखायनो जों फैफिनबाय अफिसियेल वेबसाइटआव। दा अफिसियेल साइटनि इन्टारफेसआव जों फैनाय लोगो लोगो स्क्रिनाव बेबायदि मोनगोन भिउ स्टेटास मोनसे अप्सन दङ बेयावनो क्लिक खालामनांगोन। नोंथांमोना बे भिउ स्टेटासआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांना माबादि प्रफाइला जाना दं बेखौ नायनोब्ला जायखिजाया मोनसे डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालाम बेखायनो बाक्साखौ खालामबाय। दा बाक्साखौ खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना फार्स्टआवनो मोनसे नाम्बार मोनदों बे नाम्बारखौ नोंथांमोना बेखौ कपि खालामना लानो हायो नारहाबनानै कपि खालाम बेनिफ्राय जों नायनो हायो आरो बेखायनो बेक थांदो आरो हमाव थांफिनबावदो। दा हमाव थांनाय लोगो लोगो जोङो चेक खालामसै ट्रेक खालामसै जे नोंथांनि स्टेटासा मारै जादों जे रांखौ मोनगोन ना मोना। दा बेखायनो गाहायनि अप्सनाव भिउआव नोंथांमोना क्लिक खालाम बेनिफिसियारि स्टेटासआव। दा जोङो बाक्सा लादोंमोन नालाय जोङो डिस्ट्रिक्टखौ जों सेलेक्ट खालामबावदो बेयाव बाक्साखौनो बावदो। थ' बाक्सा होनाय लोगो लोगो जों जि नाम्बार लादोंमोन ना जों कपि खालामदोंमोन जों बेयाव होनानै जोङो सार्च खालामनांगोन होमबानो नोंनि स्टेटासखौ नोङो नायनो हायो। दा बेखायनो आं नाम्बारखौ बेयाव होबाय। दा नाम्बारखौ होनाय लोगो लोगो सार्चआव थुनोसै फैदो दानिया। स' बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव माब्ला भेरिफाइड जादोंमोन माब्ला साबमिट जादोंमोन बेखौ गासैखौबो नुफिनजोबो आरो नुदों नोंथांमोना 2020आवनोमोन दा 2022 दा बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बार थायो आरो आइएफएससि कड नाम्बार थायो आरो भेरिफाइड डेट थायो। दा बिदिबा एलएसिआ जाबाय साफागुरि। दा ओरैबायदि जादों आरो माखासे एलएसि वाइसआव राङा हाबदों माखासे एलएसिआ थालांदों लोगोफोर जायनि जाउनाव नोंथांमोना पेन्डिं जादों एबा नोंथांमोना भेरिफाइड जायाखै आरो राङा हाबाखै। दा बेयाव नाय 9 मे नोंथांमोना नुनो मोन्दों। दा 9 मेआवनो हाबबाय लोगोफोर नाथाय 10 तारिख सिगां हाबो नालाय दिनै 9 मेआवनो हाबबाय आरो सिरियल नाम्बाराबो 9 दं माने मे दाननि राङा हाबबाय आरो। दा नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय था राङा हाबबा बेबादि मेसेज फैगोन आरो जायफ्रा मोन्दों कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय आरो लासै लासैनो हाबलांबाय थागोन। आरो लोगोसे मोजां बाथ्राया बेनो बिटिआरनिफ्राय गासै 6 लाखसनो होबावगोन होनना बुंदों माने एड खालामबावगोन आरो अब्ला नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय एप्लाइखौ खालामनो हागोन। नाथाय माब्ला खालामनो हागोन जों डाइरेक्ट बुंनो हाया जेब्लानो आपडेट मोनगोन नोंथांमोनजों थाबैनो जोङो सेयार खालामगोन दा बेखायनो नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला जाहाथे गोदान गोदान नोंथांमोना स्किमनि बागै आपडेटखौ मोननो हायो। थ' बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स फैयो पिएम किसाननि राङा माला हाबगोन नाथाय दायो पिएम किसाननि जेबो आपडेट गैया जेब्ला मोनगोन नोंथांमोनजों सेयार खालामगोन।